जिल्लाया दिनै जोङो ओमफ्राय रेडि 29 अक्ट'बर बेवहाय जोंहा रेलि जागोन मोनफ्रोमबो आसामनिनो मोनफ्रोमबो जिल्ला भित्तियाव हेडक्वार्टाराव बे रेलिखौ लानाय जादों। बिनि थाखाय जोङो साखाफारा उदालगुरिनि मजमजियाव हेडक्वार्टारावनो लानायनि जिथु बाथ्रा बेखाय जों उदालगुरि टाउनावनो बे रेलिखौ जों लानाय जादों आरो मोनफ्रोमबो दखरा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनिसिम जोङो हांख्रायलाय जों हरनाय जादों। बेयावहाय रावनिबो थाखाय जेबो बाधा गैया खारन बे 2020नि जिथु जानुवारि दाननि 27 तारिखआव जि मोनसे बर' हारिनिनो बा बड'लेण्डनि थाखाय जि माने मोनसे सुक्ति जोङो सायखर खालामबाय बे सुक्तिया अकल सोरनिबा दुलाराय बर' फरायसा आफादनि नङा बा इभेन आं बुंगोन जे बे सोरबा बर'नि बे ओनसोलाव थानाय बर'निल' नङा बे सुक्तिनि गेजेरजों बे बड'लेण्ड हालामाव बख'बा खालामनाय जेसेबांखिनि जाथि जन'गोष्ठि दङ बर'फ्राथ' थाबायानोसै आरो गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठिफ्रा खिन्थु बे सुक्तिनि जिखिनि दफाफोर दङ बेजों जथेस्थ'खिनि लाबालाब जानाय माखासे दफाफोर दङ। दा बेखाय जों खावलायदों जे मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठि मोनफ्रोमबो आफादफ्रा जाहाथे बे सुक्तिखौ जाफुंसार महर होनांगौनि खाथिराव 29 अक्ट'बर खालि बे रेलियाव बाहागो लायो। नभेम्बरनि 20 तारिखआव नर्थ इस्टआव थानाय जि मोनजि 6 शेड्युल काउन्सिल बे 6 शेड्युल काउन्सिलफोरखौ लानानै सेमिनार मोनसे लादों। 21 तारिख खालि निउ दिल्लीनिनो जन्तर मन्तराव धरना हाबाफारि लादों। बियो माने जिथु बिटिआर एकर्डखौ मोनसे संबिधानिक मर्यादा मोननांगौनि थाखाय आरो माखासे दफाफोर दङ जायफोरा पार्लियामेन्टआव जोंहा बिल हिसाबै पास जानांगौ जाबाय 280 आर्टिकेल जायनि गेजेरजों जोङो डाइरेक्ट फाइनेन्स जोंनियाव मोनफैगोन आरो माखासे जिनिसफ्रा जोङो माने मा होनगोन संबिधानिक मोनसे मर्यादाखौ जों मोनगोन। दा बे हिसाबै बे सुक्तिया जिहेतु जोंनि 5,000निख्रुइबो बांसिन मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों मोननाय मोनसे सुक्ति। दा बिथांमोननि बे थैनि बेसेनाखौ जोङो दोननो नांगोन होनो रोंनांगोन आरो बे हिसाबै बेवहाय जोङो खुनु कनफ्रमाइज गैया। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो निस्सय जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे सुक्तिखौ आखरे आखरे माने मावफुंनायनि थाखाय खामानि मावगोन आरो बेखायनो जोङो दिनै 5 बोसोर जिहेतु बारलांबाय बे 5 बोसोरनि गेजेराव माखासे दफाफ्रा मावफुंजाबाय नंगौ जोंहा माने किसुमान अनुस्थान प्रतिष्ठानफ्रा दिनै गायसनजेनबाय खामानि मावबाय थादों सोलिबाय थादों माखासे माने जे एरिया एक्सटेनसननि जि खामानिमोन बिथिं सनितपुर बिश्वनाथ बेनिफ्राय माने जोंनि गामिफोर बर' गामिफोर थिसननाय बियो प्राय 35-40% दिनै थिसनजाबाय आरो माखासे दंबावो दा बेफोरो मावफुंजाबाय बे 5 बोसोरनि गेजेराव। दा बिनि गेजेराव माखासे आरोबाव थाबाय जिहेतु पार्लियामेन्टआव बे बिल पास जानो नांगौ दा बेफोर जिहेतु दिनैसिम माखासे डकुमेन्टेसन माबा माबि खालामनांगौ थाबाय बेफोरनि थाखाय बिथांमोना बुंबाय थादो जे एसे हेमिया जादों डकुमेन्टेसन क्लियार खालामनायनि थाखाय होननानै। दा बे हिसाबै थांनाय मनसुन सेसनाव फैनो गोनां दङमोन खिन्थु किसुमान असुबिदा बेयाव नुजानायखौ बिथांमोना फोरमायदों। दा खिन्थु जों खुब आशाबादि नैबे विन्टार सेसनावहाय बे फैगोन गावसोरबो माने हम मिनिस्टार बिथाङाबो खोथा होदों हम सेक्रेटारि बिथांमोनाथ' क्लियारै बुंनाय जादों जे बिथांमोननिफ्राय जिखिनि माने ब्लेक एन्ड वाइट रेडि खालामनानै हरनांगौ पार्लियामेन्टसिम बेखिनिखौ खालामजोब्बाय बे बाथ्राखौ बुंदों। दा गतिके आसामनिफ्रायबो एनअसिखौ अलरेडि हरनाय जाबाय गिबि मन्थ्रि बिथांनि गेजेरजों। दा बे हिसाबै बेयाव फैगोनखौ जों एसे नुहुरदों खिन्थु थेवबो बेखौ एसे जिहेतु आरोबाव नैबे विन्टार सेसनावबो जाहाथे फैयालाबासिनो दाथाथों बिनि थाखाय जेरैखि जाया बे 125 एमेन्डमेन्टआ नैबे विन्टार सेसनाव फैनांगौनि थाखाय जों बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों।